Hello लोगोफोर, hello my बन्धुफोर, hello my दोस्त, welcome my funny channel. फैलाव बसुमतारी। गुड मर्निं लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउट्यूब चेनेलाव। आं दिनै सासे मुंदांखा कमेडियान फावखुंग्रिजों रायज्लायगोन। बिथांनि मुङा जाहैबाय दांखोलोदो। बिथाङा बहा दं आं नागिरगोन। बे समाव बिथांनि एलेकानि सोरबाफोर सेंग्रा सिख्लाफोरा दासिमबो आंनि इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे जाथि बंस बयनोबो शेयार खालामना होदो। र बिदिब्ला आं बिथांखौ नागिरनि, बिथाङा बहा दं आं दान्दिसेनि उनावनो नोंथांमोननो लाबोगोन। हेलो आब'। हेलो। बे जोंहा फावखुंग्रि कमेडियान दांखोलोदो आब'नाव नांहैबायना? खुलुमबाय आब', खुलुमबाय दे। फैलाव ना? आं फैलाव। गिबि गिबियावनो आङो नोंथांखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दे गोजोनथों फंबाय। आंबो नोंनि इउट्यूब चेनेलनि जानानै साबायखर हरबाय। दे आब' दे। आच्छा आब', नोंनि एड्रेसखौ नोंनि खुगाजों खेबसे बुंना लानाय आंनि साबस्क्राइबारफोरनो। आंनि जोनोमखौ ना? नै दा थानाया? आं दा दतमा, क'क्राझारनि सिङाव थानाय दतमा आन्सलिकनि खोदोमथला गामियाव थायो। खोदोमथला गामियाव माने बेहाय हाबा जाहैदों आरोखि। आरो जोनोम गामियाबो माबायावखामोन, दतमायावखामोन, बावथि होननायाव। खाथि। आच्छा आब', आं नोंखौ फन खालामनाय जाहोना जाहैबाय। मा? नोंथ' गोबाव सम जोंनि बर' हारिमुजों लोब्बा दङ, बा मेरला सिनेमा बानायबोबाय, मेथाइबो रोजाबबाय खोमा आब'आ? आगोलाव रोजाबबोबाय, दा ओरैनो रोजाबबोदों। आगोल मेथाइबो रोजाबबाय। जायखिजाया बे एफाग्राब गोलाव नोंनि जारिमिन हारिमुजों, जोंनि बर' हारिमुजों बिनि सोमोन्दैनो आङो एसे सावरायगोन। जेनेबा नों गिबि समाव जेब्ला नोङो हारिमुआव ओंखारजेनबाय, नों मेथाइ रोजाबनानै फैग्रोनाय ना एक्टिंजों फैग्रोनाय जोंनि हारिमुआव? माबा ओरैनो बुंनो थाङोब्ला एसे उन्दै समनिफ्रायनो, जेन'ब्ला नै आङो थाखो 4 थाखो 5सो फरायनाय समावनो मोनसे जोंनि आं फरायनाय स्कुलाव आरो माइजोपारा एमभि स्कुल, बे स्कुलाव थाखो 3 थाखो 4 फरायनायावनो मोनसे उन्दैनि सर्ट थियेटाराव आरो खिन्थिगासे बावथिना आरो बेहाय आब'मोना होमबा 15 आगस्ट बा 16 नभेम्बर बा माबायोमोन, थियेटार खुङोमोन आरो अबजार्भ खालामनाय नामाव। बे समाव उन्दैनि रल लाबोजेनदों आरोखि। बेनि उनाव जेन'ब्ला हाइ स्कुलाव फरायनाय समाव बेहायबो ओरैनो जयै ग्रुबै लोगोफोरजों खनबोदोंमोन मेथाइफोरखौ। ओमफ्राय बेनि उनाव बे 9, 10आव फरायनाय समाव स्कुलफ्राव खनबोलाबायदों बादायलायनाय माबायाव। बेहायबो ओरैनो जानायजों ना जायाजों बेखौथ' आं मिथिला, बान्थाफोरबो मोनबोलाबायदोंमोन आरो स्कुलफोरनिफ्राय। बान्थाफोरबो मोनबोलाबायदोंमोनबाथ' जादों नोंना। खुगा मेथाइसो रोजाबोमोन नङा होमबा? आङो खुगा मेथाइसो रोजाबखायोमोन।
आदसा दा आंनि गोसोआ थिनदो दोंसे रोजाब जानो लुबैदों आरोखि ससे माब्रैनो रोजाबनांगौ दालाय ओरैनो खुगाजोंनो हायोथ' नोंनि मेथाइखौसो मालाय गुबुननिखौथ' नङा जेनेबा ससे मा मेथाइआ नोंना हिट जादोंमोन ओरैनो माबा आरोखि बे सुबुं मेथाइआनो जाहैबाय खुगा मेथाइआनो खुगा मेथाइ जानाय आरो सुर लाइन 3 लाइन ब्रैसोल' ओरैनो औ ओमफ्राय ओरैनोथ' मोननै मेथाइखौ बिदिनो मिथिं दावथिङावबो खन होलाबाय थायोमोन खुगा मेथाइनि खनगिरि होननानै आरोखि जेनेबा बे गय खान्थाल थाइजौनि बारि बे मेथाइखौ आरोखि बेखौनो एसे खोनासंसै जों गारबाय हाजि हाबा जानानै जाथ्राखै एसे ओंखारबानो जागोन नोंनिया ओरैनो मोजांखा गय खान्थाल थाइजौनि गोम गोम नौवा बारि सोमखोर गामियाव हालो दैलो रायजो जादों सोदोमस्रि गोनां बर' माहारि हालो दैलो रायजो जादों सोदोमस्रि गोनां बर' माहारि बेबायदि आरोखि माने खुगा मेथाइबाबो हारिमु फोजाखांनाय मेथाइ आरो जोंनि बर' जाथिखौ नङा होमबा आरो बे मोनसेयाथ' बे दाबो ओरैनो खनलाबायो फांसनफोराव बे आइ दै उदै सादों होननाया आइ दै बेखौथ' सिनेमायाव होदोंमोन ना सिनेमायाव होआखै ओरैनो मानसिफ्रा माबा खालामलाबायदों आरो मा होनो बिदिखौ एलबाम बायदि ओरैनो सोदाब सोदेब बिदि खालामलाबायदों देनाय ससे आइ दै सरि गारनाया बे हाबा जाबाय थानानै मोजां जाथाराखै जालांगोन दे लासैनो उदै सादों आइ दै खर' सादों फाफि फाफि आफाया आंना महा फाफि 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 आफाया आंना महा फाफि आंनि मोजां मोननायनाव खारसनहै खानायखौ बुद्रुसे बुद्रुनानै लानानै फैबाय हाबाब बालुन्दा हौवानो होफैगारबाय हाबाब बालुन्दा हौवाजों माबोरै रायजो जाबावनो आं बे सिख्लायावनो रोजाबदोंमोन ना नोङो सिख्ला समावनो रोजाबदोंमोन ना बे समाव हाबा जायाखैमोन ना बेखौ रोजाबबा हाबा जायाखैमोन क्लास 9-10 क्लास 9-10 बिदि मेथाइ रोजाबदो नोङो ओमफ्राय बिखौनो जोंनि दुलाराय बे बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि गोदोथ' क'क्राझार जिल्ला नङामोन ना गवालपारा जिल्लामोन बेरामखलाव जानायाव 1984-85 बेनिफ्रायथ' आंखौ खुगा मेथाइनि बिमा होननानै ओरैनो बिमुं होनानै गाबज्रियोमोन आरो बै समावनो दाथ' रानियानो जाहैबाय नों खुगा मेथाइ रानिसो होननांसिगोन थारमाने बिदि घटनाया जादोंना बे सेना लाबोना मालायनो हाबा हरनाया बे थारमाने गोसो गैयाबाबो बे समाव जाबाय थायोमोन ना थायोमोन नंगौ बिमानि खोथायानो गार्जेननि खोथायानो रज'योमोन नालाय बै समाव गार्जेननि खोथायासो रज'योना ओइ बिजों थांनो मोना नोङो आंनि फसायनायाव थांनांगोन ओरै होननानै जायोमोन बिदि
बिदिया जायोमोन आरो ओजोंहाय बोराय दबबाबो अरजाला गावहा खुसि जाबानो जाबाय ना गावहा खुसि जाबानो जाबाय गारजेना बे समाव बे बिफाफ्रा जौ बिदै मोनलोंबाबो नारा नाथा हरखुमाबायोमोन नामाब्रा फिसाजोफोरखौ ना नंगौ फंबाय गोसो गैयाब्लाबोथ' बे समाव थाङाबा जाया जाया मालाय बिराद माबायै सोलिबोयोमोन ना जोंनि दानासो जानला मोनला जाबाय दानासो फिसाजोनाव सोंनानैसो खालामनांगौ हाबाखौ नंगौ फिसाजोनाव थाङाबा ओइ आं थाङा बेयाव हाबा नोंहा थांबा थां आंना दरखार गैया ओरैहाय खोथा लाला रावनिबो खोथा लाला माने गोहोबो होबायना हिनजावफोरनो एसे आच्छा आब' नोङो दिनैसिम खैथा फिल्माव गाखो फिल्माव माबा गासै दा 35-40नि गेजेराव दङ आं गेजेराव बे नों हिसाब खालामदोंमोन आरोखि नों हिसाब खालामना दोनखादों आरोखि 35-40नि गेजेराव नोङो सोर डाइरेक्टरनि आन्दाराव बांसिन गानो मोनखो माबा प्रडिउसारनि आन्दाराव सोर प्रडिउसार बा डाइरेक्टर बांसिन दोनथ'वा सोरनावबा जोंनाव दतमायाव मोनसे बिरगोस्रि हारिमु आफाद दंमोन ना बे हारिमु आफादनिफ्राय मोनसे बिदिनो फिल्मनि इन्डास्ट्रि प्रडाक्सन बिदि बानायदोंमोन बिसोर बाहाय बेबायदि माबानायाव गासै फार्स्टआव बेहायनो गाजेननाय जादों आं माबा 1985-86 बार बबा फिल्माव बेनिफ्राय बेहाय फिल्मावनो बबा ओमफ्राय बेहेर इनायनि फानजारि बुहुत होननाय मोनसे फिल्म बानायदों बिसोर मोनब्रै बायदि जादों बेहाय सिराजनावबो जादों बिदिनो मोनब्रै मोनबासो सिराजा ओमफ्राय बे जों माबा फनिन बड'साया बेनावबो मोनब्रै मोनबासो जादों ओमफ्राय प्रबिन बे ग्रुपफोरनि प्रबिन चाकुरियानि प्रबिन बिसोरनि आन्दारावबो बानायदों ओमफ्राय बे माबानायाव नोंनो दंमोनदां प्रबिनाव मोननै मोनथाम जादों आं मोनसे दंखायोमोन ओमफ्राय रहन माबाया रजेननाव दं मोनसे आरो रजेननाव मोनसे जों मोनलायदोंना मोनसे मोनदों होमब्लायाव दा बेफोरनि गेजेराव बे 40था 35था बे फिल्मनि गेजेराव बहा एक्टिं खालामना साबसिन मोनदों नोङो एक्टिंआ जे समाव जाहैनाय जादों आरोखि जेन'ब्ला सिगाङावथ' आं ट्रेजिडिखौबो लानाय जादोंमोन बे बबायाव ओमफ्राय बिदिनो कमेडिया माबा मोननाव बे आदा बे खनेन बड'सानाव आरो बिसिनिबो दंमोन ना बे फैला मेन्देलामोननि गानाय जाबाय ओमफ्राय नेगेटिभ रलाव माबा सिराजनाव जाहैबाय प्रबिनावबो जाहैबाय प्रबिन सानै आरो ओरैजाय माबाया सपननियाव नेगेटिभ रलाव बेनि रलावनो नेपाल टु बड'लेण्डआव माबायाव 2016-17 माबा मोनसे बान्था मोनदों आं नेगेटिभ रलाव बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय होनाय जादों नेगेटिभ रलाव मोननाय जादों ट्रेजेडि कमेडि
आरो बिदिनो नेगेटिभ रलखौबो आरोखि लानाय जादों। दा नोङो बे जे एक्टिं खालामबाय बै एक्टिंफोरनि मादाव ओरैबायसा बबे फिल्माव खालामदो जायखौ नोङो माने डाइलग मोनफा मोननै गोसोआव दं? दंना गैयाथाय? हा? दंना गैयाथाय र' मोनसे गोसोखांनाय। बे एक्टिंनि जायखियाबाबो जागोन ना? हा? जायखियाबाबो जागोन ना? जायखि माबानि रल जाया माने बेनो जादों ना? जागोन। होनबा बे सिराजनिखौ होनसै आं। दे। आंहाथ' सासे गार्जेन जाबायना। ओमफ्राय राजिबमोन एक्टरा। राजिब ब्रह्म। राजिब ब्रह्म। बेयो आरो माबायावबो राजिबखौनो लाखादों। बेखौ होनसां मोनसे। दे। माने हिनजाव न' नायनो फैदोंमोन नालाय ओइदिनखालि हिनजाव गोदाना बिहामजो जागोन। बेखौ लानानै फिसालाखौ बादा होनाय आरो फिसालायाथ' मालाय दस्रा मोजां मोननाय दंमोन ना। बिमानि खोथाखौ खोनासङा जादोंमोन बेखौ। बेखौनो होनसां। दे। राजिब आं होनदोंना नोंखौ गोदोनि न'निफ्राय जेरावबो थांनो मोना। बेबायदि आरो। आच्छा बेथ' जाबाय। नोङो मथा मथि खै बोसोरसो जाखो बर' हारिमुजों लोब्बा थानाया? सिगां सानसेयावथ' स्कुल लाइफआव बेबायदिनो थांबाय। 85 आरो थाखो 3 थाखो 4आव फरायनायाव बे उन्दैनि रल लानाय बेखौबो बे ओरैनो मा साननानै गाखो बेखौ जेबो माबा गैला। खिन्थु नैबे माबानिफ्राय स्कुल लाइफ आरो कलेज लाइफनिफ्रायनो जेन'ब्ला आङो माबा नांफैनाय जादों आरोखि जेन'ब्ला। आरो बेनि माबाया जोंहा जोंनि दतमायावनो मोनसे थियाटार आफाद दङमोन। रंजालि आफाद थियाटार। बेहायबो जोङो माबा खालामो 9, 10निफ्रायनो गाबोदों आरोखि। दस्रा जायगायावबो मोनफा मोननै केन्डेल लालायलायनाय जादों बे समाव। आरो बेनि उनाव कलेज लाइफआवबो बे आदा महत बसुमतारिया बेबो मोनसे रामफल बिलोरि माबाजों मोनसे थियाटार पार्टि बानायदोंमोन आइराखि थियाटार पार्टि। बेहायबो जोङो कलेजाव फरायबायमोन। बेहायबो नांफाना थानाय जादों। खननायावबो आरो नाटकआवबो मोनफा मोननै थादोंमोन आरो नाटक लानायाव। ओमफ्राय दासिम आङो बे प्रडाक्सननि मानसिफोर लेंहरबा एक्टिं खालामहैबाय। आंहा बिदि प्रडाक्सन गैया। आगोलाव मोनसे दंमोन आंहा माबायाव बे आन्दलन पिरियडआव आरो 87, 88फोर मोनदां। बे समाव मोनसे आङो मेथाइनि मोनसे प्रडाक्सन खालामदोंमोन। दांखो प्रडाक्सन। जों बड' बे केसेटखौ बानायदोंमोन आङो। बेखौ बानायनानैनो टाइमबो गैयाना बेस्थ' थानाय आरो गथ' गथाय खांनाय आरो संसार जानाय मिलाया आरो एसे बेबायदि प्रडाक्सननि माबा खालामनांगौबा एसे न'खरनि मानसि एसे हेल्प खालामदेरनाय थाफादेरनाय दङबासो जायो नालाय। हेल्पलेस जानानै आङो दोनथ'नाय जादों आरोखि बेखौ। मथा मथि नोङो क्लासथ' नंला 10 बोसोरसोनिफ्रायनो ओरैहाय एक्टिं खालामजेनबोदोंबा नै दा बेसे जाखो बैसोआ? जोबसै साख्रियानो 63निफ्राय 64निफ्राय लानानै जेन'ब्ला 63, 64निफ्राय लानानै दासिम सानहरदो। नों 40 मथा मथि 40 बोसोरसो नोङो एक्टिंआ खालामबाय? दाबो खालामोना। दाबोथ' खालामबाय दं। दाथ' 59
हाबबाय औ खिन्थु 59 हाबबाय ओमफ्राय हजोंहाय 59 बा हरै खावसे गारदो माने 50 औ 50 बोसोर 50 बोसोर एक्टिं खालामबाय नोङो जाबाबो जायाबाबो आरो जाबाबो बे जानाय जायिखौथ' जोंनो नांथ'ला रायजोफ्रा मोजां मोनब्लासो नोंखौ लांबाय थायोना नङा होमबा नोङो रायजोफ्रा लांबाय थायाबाथ' नोङो 50 इयार्स 50 बोसोर नों एक्टिं खालामनो मोननाय नङामोन दा बे 50 बोसोराव नोङो बिटिसि सरकारनिफ्राय बा नै दानि बिटिआर सरकारनिफ्राय बा आसाम सरकारनिफ्राय माबाफोर रां अनसुंथाइ एबा बिमुं माबाफोर बान्था मोनफेरबाय ना मोनफेराखै बेबायदि मोनथ'नाय जायाखै गसाइनि अननायाव इसोरनि अननायाव होननांगौ जाहैबाय मोनथ'नाय जायाखै आरो ओरैनो दस्रा बे आफादफोरनिफ्राय मानिफ्राय बेबायदि एसे एनै होबाय ओरैनो सार्टिफिकेट होनाय जाबाय आरोखि खिन्थु सरकारनिफ्राय बेबायदि मोनथ'वाखै दा जेरैहाय सुलेखाबो मोननो होदोंमोन नीलेश्वर बान्था नीलेश्वर बान्था दाथ' जोंनि बिटिसिआव बा बिटिआरआव बे नीलेश्वर बान्थायानो सोलिबाय दंमोन एबार बिटिआर सरकारा मा खालामखो आंथ' खोनायासै बिदिनो जेबो आंबो खोनानो मोनाखै बे बोसोरसे थांबाय बिसोरना बोसोरनै खोनानो मोनासै आं बान्थाखौ होदों ना होदिया आच्चा जायखिजाया कत गोबाव बोसोर हारिमुजों लोब्बा थानायनि उनाव जे नोंथांखौ सरकारा नायफिनाखै बे एसे दुखुनांथाव आंनि थाखाय नों फंबायनि बिसारावसो जाबाय बे दा बिसारा जोंहानि सावरायनायखौ दा खोनागोन बिसोरो खोनाबाथ' बिसोर लाजिनांबागौ एसे खोथाया बिदि जाहैबाय आच्चा आब' नोंनि मुंखौ खायसे खायसेया दाबो अरिजिनेल मुंखौ मिथिया दांथो लोदो होननासो मिथियो अरिजिनेल नामा मा लिरोमोन स्कुलाव लिरनाय बे सार्टिफिकेट नामा गुनबती बसुमतारी बा जोंहानि बंख बसुमतारी दा जों जोबनायाव जोंनि सावरायनायाथ' जोबनोसै दा बे जोबनायथिं बैसागु खाथि नालाय दोंसे ससे खोनासंनानै जोंनि हाबाफारिखौ फोजोबनोसै नामा आब' जायो दोंसे ससे माने ससे आरोखि बैसागु दे नै फैलायबाय सफैलायबाय नै फैलायबाय सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बोसोर गोदाना सफैलायबाय बागुरुम मोसानानै बोसोर गोदानखौ बरायदोलाय रंजाते बयबो मोसाते रंजाते बयबो मोसाते बागुरुम मोसानानै बोसोर गोदानखौ बरायदोलाय बेनो जाबाय गोदान बोसोरखौ नोङो एडभान्स बरायहरखाबाय दे बिदिब्ला आब' नोंनि सिमांफोरा जुदि आसखान्दा जाना दंबा माबाफोर साननाय दंब्ला बेखौ अबंगसाया जाफुंहोथों बिनि थाखाय आं अबंगसानाव बोर बिनानै नोंनो सास्रि हरदेरनाय जाबाय दे लोगोसे जोबजासिम जिउ थाजासिम जोंनि बर' हारिमुखौ सिबिलांबाय थादो मोननाय मोनैयाथ' उफाय गैला मा बुंबावनो खिन्थु दा हारि हिसाबै जोंहा इसेबांबो माबा नङा हिसाबै ओंखायनो जोङो सेक्रिफाइस बायदि खालामनानै मावलांसै
दे बिदिब्ला सालायग्रा दे खुलुमनाय जासिहरनाय जाबाय दे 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 लोगोसे जों सानैनि दिनैनि बे नायजाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों औ दे गोजोन्थों दे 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 दांसोलोदो गुबै मुङा जाबाय गुनुबती बसुमतारी आरो बिथाङा दतमा हालामनि बिथाङा दिनैसिम खमैबो 50 बोसोर जोंनि बर' सावथुन मुलुगाव एक्टिं खालामबोबाय आरो बिथाङा मेथाइबो रोजाबो खुगा मेथाइयाव जोबोद मोजां बिथांखौ आंनि मथे बिटिआर सरकारा मोनसे बिमुं होनांगौ थाबैनो बेखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय लोगोसे जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि